खुलुमबाय, आंनि मुङा सुदेम मोसाहारि। अनलाइन बाथौ थान्दै आवरायनाय बादायलायनायनि नैथि देंखोनि बादायगिरि। बादायारि नं 26। बे खेबाव खाफाल आनजादनि गेजेरजों आंनि आयदायाव गोलैदों दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला। दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलाया गासै मोनबा गाबनि गोजा गाब, गोथां गाब, गुफुर गाब, गोमो बोराइ आरो लाइगां। गोजा गाबखौ जों सान, अर एबा सोरांजों रुजुदों। गोथां गाबखौ अख्रांजों रुजुदों। गुफुर गाबखौ बारजों रुजुदों। गोमो बोराइखौ हाजों रुजुदों आरो लाइगां गाबखौ दैजों रुजुदों। गोजा गाबा जोंनो गोहो बोलोखौ फोरमायो। गोथां गाबा गेबें, गुवार, उदां आरो खौसेथिखौ फोरमायो। गुफुर गाबा गोजोन, खौसेथि आरो हां आरो जिउखौ फोरमायो। गोमो बोराइया बावसोमनाय आरो सहायनायखौ फोरमायो। लाइगां गाबा गोजोन, सुदेम आरो गोसारनायखौ फोरमायो। बेनि अनगायैबो जोंहा फिरफिलानि अरथाइबो दङ। दुलाराय बाथौ गौथुमनि बे मोनबा फिरफिलानि मादाव गुफुर गाबनि अरथाइया गासिबो गाबनिख्रुइ फाननै बारा जायो आरो बेनि गेजेराव गुफुर गाबनि गेजेराव बाथौ बुमिननि सावगारि एरनाय थायो। बे बाथौ बुमिननि सावगारि एरनायनि ओंथियानो जादों फिरफिलाखौ जाहाथे बाथौ धोरोमनि होननानै सिनायनो हायो आरो धोरोमखौ गोजौथिं आवगायलांहोनो हानायनि। आरो फिरफिलानि अरथाइया 3.2। फिरफिला बिरहोग्रा जायगाया बाथौसालिनि आगदाथिंजाय एसे गोजानाव जानांगौ आरो बे फिरफिला बिरहोग्रा जायगाया मोनबा थाखोनि थावख्रि महरनि दुलुर जानांगौ। फिरफिला बिरहोगिरिनि खुलिया फिरफिलानिफ्राय सोनाबथिंजाय आरो बिथोनगिरिनिया फिरफिलानि खोलाहाथिं आरो बरायगिरिनिया फिरफिलानि साहाथिं। बे फिरफिला खाथिनि सोरगिदिं बेंखनाव रायजो राजाफोरा बयबो जयै सोरगिदिं थानांगौ। फिरफिला बिरहोनायनि समा जोंहा फुंनि 7 रिंगानिफ्राय 8 रिंगानि गेजेराव। फिरफिला बिरहोनायाव नांगौ जानाय गासैबो मुवा जिरादखौ सिगाङाव दौरिया थाग थियारि खालामनानै दोननांगौ। जेरै गय, फाथै, लाइजौ, धुप धुना बायदि बायदि। आरो बेनि उनाव बिथोनगिरिया बयखौबो साग्रिद जा होननानै फानजा रुनजा होननानै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय खावलायो। बेनि उनाव जोंहा बरायगिरिया गावनि थाग्रा खुलिनिफ्राय फैनानै बिथोनगिरिखौ फिरफिला बिरहोनो थाखाय खावलायनांगौ आरो बरायगिरिया गावनि खुलियाव थांनानै थाहैफिननांगौ। बेनि उनाव बिरहोगिरिया सिगाङाव फिरफिलानि गुदियाव आलारि बाथि फोजोंनानै फिरफिलाखौ बयखौबो खुलुमनो थिननानै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जागायजेननांगौ। बेनि उनाव बयबो रायजो राजाफोरा बिखा खलबाव आखाइ लानानै फिरफिलाखौ गोजौआव नायदावना फिरफिला बिरहोनायनि मेथाइ खननांगौ आरो बेनि उनाव फिरफिलानि सोमोन्दै सुंद' बिबुंथि लाखिनांगौ। फिरफिला बिरहोखांनायनि समाव जोंहा जै होनायनिबो नेमखान्थि दं। बे जादों जै बोराइ बाथौनि जै, जों सिबिगोन बाथौ धोरोम गेवलांथों। फिरफिला बिरहोनाय खान्थिया जोंहा
फोरबो फालिनाय समाव बिरहोनाय जायो। बैसागु फोरबोआव बिरहोनाय फिरफिलाखौ 7 सानसिम लाखिनाय जायो आरो बेनि अनगायैबो गुबुन माइनाव फोरबो, आवसिया, ओंखाम गोरलै जानाय आरो खेराइ फोरबोफोराव सानसेनि हाबाफारि जोबनाय लोगो लोगोनो बेखौ बोख्लायनाय जायो। बैसागु फोरबोआव 7 सानसिम फिरफिलाखौ लाखिनायनि ओंथियानो जादों बे बैसागु फोरबोआ गुबुन फोरबोफोरनिख्रुइ बयनिख्रुइबो आलादासिन, मानोना बेनि मिथिंगायारि सोरजिलु आखुथाया बयनिख्रुइबो सोमोनांथावसिन। बेखायनो गोदो गोदायनिफ्रायनो एबा जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो बाथौ धोरोम एबा बर' हारिया बैसागु फोरबोखौ मोनसे गिदिर रंजाथाइ फालिथाय होननानै फालिबोगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोंहा दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलाखौ मेल मिटिंफोर जायोब्ला गिबियाव जोंहा फिरफिलाखौ बिरहोग्रोनाय जायो आरो मेल मिटिं एबा हाबाफारि जोबखांनायनि उनाव फिरफिलाखौ बोख्लायनाय जायो। दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिलानि सायाव आंनि बिबुंथिया एसेनोसै। गोजोन्थों।